नारें खमला फिथाइ जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। भुटान रायजोनि गोमोन गोमोन नारें खमला फिथाइ मोननो हागोन दावधारा खमला बाजाराव। बाक्सा जिल्लानि दावधारायाव भुटान रायजोनि गोमोन गोमोन जारौ जारौ नारें फिथाइखौ बायनानै लांफैनो हासिगोन। नांलां भुटान हादरनि गोमोन गोमोन खमला फिथाइखौ नोंथाङाबो जानानै नायनो हागोन। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा भुटान रायजोनिफ्राय फुनसेयाव 280 राङाव लाबोयो आरो बिथांमोनहा फुनसेयाव 320 रांसोआव फानहरो। नांलां भुटान सिमला लोखिबाजार साखाथि फाखाथि दावबायफैयोब्ला दावधारा खमला बाजाराव नोंथांमोनहा नारें खमला बायना जालांनो हागोन आरो बिनि गोदै बिदैखौ एबा गोजोननायखौ लानो हागोन। जोङो बे नारें खमलाखौ जों ओरैनो नामलाङोना भुटान नामलांनिफ्राय लाबोयो। दा लाबोनाया एसे खम, दासो स्टार्टिं जादों नालाय। ओमफ्राय जोंना आरो गुदामा सप्तासे जाबाय, दा फिथाइया मोनद्रायाखै, बिनि थाखायनो लाबोनाया एसे खम जादों आरो बायलाय फानलायाबो खम जादों। दासो जागायजेननायखाय माने बारा हिउस जायाखै, जागोन साननैसोनि उनाव हिउस जागोन। माबायदि लाबोयो नोंथांमोना? कुइन्टेल हिसाब लाबोयो नामा? कुइन्टेल हिसाबथ' नंला, जोङो काउन्टिं खालामनानै लाखियो। फुनसे होनो, फुनसेयाव 80टा पिस थायो। फुननि हिसाबै दामखौ दानो। दामखौहाय फुनावहाय फिथाइखौ नायनानै 280, 90 बिदियाव लाखियो। बेनिफ्राय आरो जों फानहरनायाहाय 320, 310 बिदियाव हरो आरो फानहरफिनो। नोंथांमोननि बे फालांगिया माबायदि सोलिदों दा सप्तासेनि गेजेराव? बे सप्तासेनि गेजेरावथ' बहुद खम, दासो जागायहांनाय नालाय फैबांथ'वाखै, फैगोन 20-25 डिसेम्बरनियालागै फैनो हागौ। दासो जागायनाय नालाय दा इन्टारेस्ट गैया जादों आरो दा स्टार्टिंखाय। बेफारिया हाबनाया खम, फैहांदों साफा सानै। दा बहुदथा गुदाम दं नालाय इयाव, सोबनि गुदामावबो एसे एसे माल दं आरो जाग्राफ्राबो मोजां फिथाइ नागिरो, गोमोन गोमोन बिदि आरो। नोंथांमोननियाव मोनबेसे गुदाम दं दा? जोंनियावहाय दा 11था नामा गुदाम दं। दा नोंथांमोनजों बे नारें खमलानि लांलाय लाबोलायखौ फोनांजाब खालामबा माबायदि राहा खालामनांगौ? लांलाय लाबोलायखौ खालामनोबा किसुमान फायखारिफ्रा डाइरेक्टयै फैयो। जोंनि बे दावधारा खमला बाजाराव नभेम्बरनिफ्राय भुटाननि नारें खमला फैयो होननानै मिथिखायो आरो बे डिसेम्बर मासावनो फैयो, दा फैहांदों नालाय। ओमफ्राय सोरबा बायदिया फैगोन, फैनानै कन्टेक्ट नाम्बार लाङो, नारें फैनाय फैयिखौ खबर लाहरो आरो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिवेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।